हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जाम्बा जानो हागौ बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होननो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस हारिमुनि बिथिङावनो जा सोलोंथाइनि बिथिङावनो जा जेखो हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमा सानाखैबो मावाखैबो फरेनाव थांनानै बिथांमोना जौ लोंनानै गिदिंहैदोंमोन बेनिख्रुइ जेबो मावाखैमोन दासिमहालागै जेसेबां हाबाफारि लादों बे गासैबो साक्सेसफुलानो जादों आरो दिनैनि जे हाबाफारि बेबो साक्सेस बे केइदिन गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जिखिनि हाबाफारि लादों मोनफ्रोमबो हाबाफारियावनो 12निफ्राय 15,000 बायदि गेटारिं जाबाय थादों आरो बेफोरनो जोंनि स्ट्रेंथखौ इउपिपिएलनि जितु स्ट्रेंथ इउपिपिएलनि जितु पजिसन इउपिपिएलनि आथिखालनि स्टेटास रायजोफोरनि जि सापर्ट बेखौ स्पष्ट दिन्थिदों बेनिखायनो जों इउपिपिएल हिसाबै फैगौ समनिफ्राय जों जेबो सिन्था खालामाखै दिनै अपोजिसन पार्टिनिफ्राय गोबां समावनो नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाय बेखौ नुजाबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो इउपिपिएलखौ कोनो होबथानो हाया इउपिपिएलनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनाय बिथांमोननि सरकारनि समाव गैया बेनिखायनो रायजोफोरा बिथांमोनखौ होबथानो हाया दाखालि बावै 5 तारिखखालि सान्तिपुर जिखिनि बिथांमोना मिटिं खालामदोंमोन बिथांमोना प्रसार खालामदों जे बे मिटिङाव 2700 सुबुंफोरा इउपिपिएल बिजेपिनिफ्राय फैनानै जगदान खालामदों होननानै किन्तु जोंथ' नोजोर होदों जों नुदों निजेनो जे बेयाव जिखिनि गेदारिं बेनो 2500ल'सो जादों मेक्सिमाम हयथ' बेसेबांनि जायाखैबो जानो हागौ किन्तु जों आन्दाज खालामदों मेक्सिमाम 2500 जुदि 2700 जयनिं खालामो अब्ला हले हाग्रामा महिलारि सरन बर' फैलाव बसुमतारि धीरेन बर' बिथांमोनाबो जइन खालामनांगोन अब्लासो 2000नि बारा जयनिं जागोन जेराव गेदारिंआनो 2500 जाहैया बे समाव बोरै 2700 जइन जाखो बे कुइसन जाबाय बेनिखायनो बिथांमोना सब सम नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो किन्तु बिथांमोना जेसेबांखि नाजाया माने थगायनानै रायजोफोरखौ कोनो दिन थगायबाय थानो हाया खारन आथिखालनि रायजो राजाफोरा जाम्बा नंलिया हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जाम्बा जानो हागौ बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होननो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस बेनिखायनो दिनै जों जिखिनि हाबाफारि लाबाय जोंहा टारगेटआ जों टारगेट जिखिनि लादों बे टारगेटआ फुलफिल जादों बेनिखायनो जों साक्सेस जादों आरो जों फैगौ समफ्रावबो साक्सेस जागोन आरो बियो फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन आरो जों बेखौ दानिफ्राय प्रिपेयार खालामगासिनो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जों बिदि मास गेदारिं खालामनानै जोंनि खौसेथि जोंनि गोहो जोंनि जि पाब्लिक सापर्ट बेखिनिखौ दिन्थिबाय थादों जिहेतु बिटिआर सरकार दानायनि थांखियानो जादोंमोन ग्रिन बर'लेण्ड लोगोसे पिसफुल बर'लेण्ड मोनसे दानायनि आरो दिनै जों थांनाय 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जानुवारिखौ जिखिनि सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु होल बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय दिनै जोंनि गेजेराव बन्द गैलिया मोनसे जाथि गुबुन जाथिजों नायनो हालायनाय बेबायदि परिबेखा गैलिया दिनै जों गासैबो जाथि जनगोष्ठी लोगोसे खामानि मावनो लोगोसे जिरायजाबलायनो लोगोसे सावरायलायनो लोगोसे हाबा हुखा खुंलायनो लोगोसे जों ज'है सावरि बादालि जालायनायनि मोनसे परिबेख फैबाय जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिटिआर सरकारखौ बाख्नायदों बरायदों आरो जों प्रत्येक जाथि जनगोष्ठीनिनो बिथांमोननि जितु हारिमु हिसाबै थांना थानायनि जिखिनि बेबस्थाफोर दङ निजा निजा कालचार निजा परम्पराखौ रैखाथि खालामनायनि जिखिनि हाबाफारि दं जों बेखिनि गासैबो मोन्थायखौ बिथांमोननो होदों आरो बेनिखायनो बिथांमोना गोजोन मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों बेनिखायनो बे गोजोन थासारिखौ लानो बिथांमोना गाव गावनि जातिखौ फोथांना लाखिनाय जौगालांनायनि सिमांखौ मोगथाङाव महर होनायनि मोनसे खाबु मोन्दों आरो बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारखौ इउपिपिएल आरो बिजेपिनि जितु जथाय सरकार बेखौ बिथांमोना अरायबो मोजां मोन्दों बरायदों आरो फैगौ समाव बिथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन दिनै भैरबकुन्द समष्टियाव जोंनि इउपिपिएलनि पार्टिनि जि मोनसे मिटिं जादों बेवहाय 12निफ्राय 1700 सुबुङा पार्टियाव जइन खालामगोन होननानै जोंनो ब्लक कमिटिया फोरमायदों आरो माखासेखौ आंनि आखाइजों आं जइन खालामदों बेवहाय माखासे यंग इउथ लिडार
लिडारफोर फैदों आरो गुबुन गुबुन हारिनि इन्टेलेक्सुवेलफोरबो फैदों बिथांमोनखौ आं जइन खालामहोदों दायो UPPL होनना बुङोब्ला बयबो जोबोद मोजां मोनो मानोना 17 बोसोर BPFनि सासननि समायाव रायजो राजाफ्रा जेखौ लुबैदोंमोन बेखौ मोनाखै 3 बोसोरावनो UPPLनि सासन फैनाय लोगो लोगो रायजोफ्रा गोजोन मोनबाय रैखाथि मोनबाय मोजां थासारि फैबाय गावनि गोसो बायदियै गोसोनि साननाय बायदियै रायजो जानो हानाय मोनसे परिबेस फैबाय बेखौ बयबो रायजो राजाया मोजां मोनदों बेराफारसेथिं बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्रा जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै न'आव फैजोब्बाय जोङो दायो हारिखौ बोरैहाय दैदेनलांगो बिनि थाखाय खौसे जानानै खामानि मावनांगो बेल' जोंहा थासारि दङ फारसेथिं मोनसे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन संकसनिफ्राय सदियासिम जोंनि रायजोआ जानांगो दिनै संकसनिफ्राय सदिया नङाब्लाबो गहपुरसिम जोंनि रायजोआ अरनायनि मोनसे खाबु फैबाय दा बेबायदि माखासे समस्थिया जोंहा बांनो थांगासिनो दङ बे गासैबो थासारिखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों आरो BPFआ बेफोरबायदि खोथाखौ साननो रोङाखैमोन बिथांमोना जौ जुवा गाज्रि साननाय गाज्रि मावनायजों राजखान्थि दैदेनदोंमोन बिखौ दिनै रायजो राजाफ्रा खुनु एक्सेप्ट खालामा मोजां मोना सानैसो गावसोरनि मानसिखौनो बिथांमोना ओरै जइन खालामलाय खाना जाहोलाय माबालाय बेखौ खालामगासिनो दङ बयनिख्रुइ दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे गोदो गोदायनिफ्रायनो बयबो दैदेनगिरिफ्रा भाषण होबोबाय गावसोरबो होबाय सुबुं सम्पद नांगो सुबुं धोन नांगो IAS IPS नांगो डाक्टार इन्जिनियार नांगो किन्तु दिनै बाथौ खेराइ मोनसे हटेल बानायनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथौ खेराइयाव लाइमोनफोरखौ लाबोनानै बेवहाय बायदिसिना जौ लोंनाय DJ दामनानै मोसानाय आरो फरायसाफोरखौ फरायनायनि थासारिनिफ्राय गुबुंले खालामनाय मोनसे थासारि दागासिनो दङ कलेजाव फरायफुनाय फरायसाफोरखौ इउनिभारसिटियाव फुनाय फरायसाफोरखौ लाबोनानै जयनिं खालामहोनाय पार्टियाव जयन खालामनो सोरबा गोसो दङ बे जुदा खोथा किन्तु बेवहाय खाथि खालानि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो कमप्लेन होगासिनो दङ बेवहाय अरायसम DJ दामो सेटारडे सानडे सनिबार देवबार साननैयाव हराव मानसिफ्रा उन्दुनो हाया दा सासे एसेबां गोबाव हारिनि दैदेनबोनाय मानसिया बेबायदि खोथाफोरखौ साननायासो जोबोद दुखुनांथाव जादों सुबुं धोन दानायानो जोंनि थांखि फरायसालिफ्रा अखा सेरजोबनाय जाबायमोन बादामालि खालामजोब्बायमोन थांनाय बोसोरसेयाव जोङो 500निख्रुइ बांसिन स्कुलफोरखौ रिपेयारिं खालामदों 100 गोदान स्कुल लुदों जोङो मडेल स्कुल आरो लोगोसे दायो फोरोंगिरि थिसननाय फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनाय साइन्सनि ट्रेनिं होनाय गं 20 बासाव साइन्स लेब जोंनि फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दङ जोंनि फोरोंगिरिफोरखौ बेंगलराव साइन्सनि ट्रेनिं लानो हरदों फोरोंगिरिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय दिल्लीयाव ट्रेनिं लानो हरदों गोबां रोखोमनि खामानिखौ जों मावगासिनो दङ लाइमोनफोरनि थाखाय दाउ अमा फिसिनाय बड'फा लाइभलिहुड मिशन गोबां रोखोमनि खामानिफोरखौ जों आखायाव लादों सानसे नोंथांमोनजों अदालगुरियाव फैनानै मोनफ्रोमबो बिसयखौ लानानै आङो गोलावै सावरायगोन आरो नोंथांमोना गासैबो सोंलुखौ सोंनो हागोन आं गासैबो फिननायखौ होगोन हाग्रामा महिलारिया नोंथाङा जेखौ सोंदों बिनि फिननाया मोनसेल' हाग्रामा महिलारिनि गोसो गोरबोआव हारि होननाय बर' फिसा होननाय हारिनि एजेन्डा होननाय जेबो गैया बिथांनि गोसोआव दा मोननैल' खोथा दङ फैसा आरो पावारनि थाखाय बिथाङा बायनोबो हायो फाननोबो हायो सिगिनोबो हायो गावबो मालायनियाव बन्दक थानो हायो जि नांगौ बेखौनो खालामनो हायो हारिनि जेसेबां अलखद जागोनब्लाबो बे खोथाखौबो बिथाङा उल्थायनानै बुंनो हायो बिनि गोबां फोरमान जोंनि आखायाव दङ दा नंखायनो हारिया मा सानो बेखौ डिसिसन लानो सम जाबाय जे हारिया जुदि गोग्गो आरो जौगानाय थासारि दानांगौब्ला हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ कुनुदिन दिनै रायजो राजाफ्रा आरोबाव जायगा होनांगोन होननानै आं साना खुलुमनोथ' नांगोननो बिथाङा दिनै नङा गाबोन खुलुमनांगोन नाथाय आं खुलुमजानाय नङा मानोना बिथाङा बैसोआव आंनिख्रुइ देरसिन बिथांजों खुलुमजानाया आंनि थांखि नङा बर' हारिनो मोनथायखौ लाबोनानै सासे बर' फिसा हिसाबै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव खामानि मावलांनायासो आंनि थांखि हाग्रामा महिलारि बिथांजों खुलुमजानाया आंनि थांखि नङा फैगौ बोसोरनैयाव जिखिनि खामानि मावगोन बेजों जोंनि माहारिया फैबाय थानाय 20 बा 50 बोसोराव जाहाथे जौगालांबाय थानो हायो बिनि फाउन्डेसनखौ गायनो थाखाय खामानि मावगासिनो दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव दायो कचिं सेन्टार जागोन मोनफ्रोमबो VCDCआव नलेज सेन्टार जागोन आरो जायखौ जों रायलायो आमेरिका इंलेन्ड जापानफोर बायदि जौगालांनांगौ बिनि माखासे मिशनखौ जों बानायगासिनो दङ आरो बिनि थाखाय गुबुन हादोरफोरजोंबो सोमोन्दो दानानै माखासे खामानिखौ मावगासिनो दङ हारिमुनि बिथिङावनो जा सोलोंथाइनि बिथिङावनो जा जेखौ हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमा सानाखैबो मावाखैबो फरेनाव थांनानै बिथांमोना जौ लोंनानै गिदिंहैदोंमोन बेनिख्रुइ जेबो मावाखैमोन